खुंनाय नुनो मोन्दों, मा फोरमायगोन बेनि सायाव? नोंगौ, पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे सिगां समाव खुंबोनाय बायदि देग्लायबो जे गोलोम बोथोरनि जे फरायसालि बन्द' समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनायनि मावथांखि, बेखौ बिथा खालामनानै जे दिनै पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे बेसेन नाङै जे फोरोंथाइ मावबादा, बेखौ पाटगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालि बाहाय जों थाखो खथायाव थाखो 9 आरो 10नि थाखाय जोङो बेखौ फोरोंथाइ होनो थाखाय थांखि लादों। मोनथाम, गुबैयै मोनथाम आयदा, जे गोरलै सानखान्थि, ग्रामार, इंराजि ग्रामार आरो गोरलै बिगियान, बे मोनथाम आयदाखौ लानानै जोङो फोरोंथाइ मावबादा बेखौ जोङो फोरोंनो थाखाय जोङो थि खालामदों। दा जोङो बाहाय पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोंहा 4 जे गोजौ फरायसालिफोर दङ, 5 फरायसालिफोर दङ। बाहाय पाटगाव गोजौसिन गेजेरारि जे फरायसालि थाबाय, जोंहा दङ कस्तुरबा गान्धी बालिका फरायसालि, बाहाय दङ जोंमा बड' फरायसालि, बाथौ बिद्या निकेतन हालां बाजार, बाहाय दङ उमान्द ब्रह्म गोजौ फरायसालि। दा बाहाय 5 जे फरायसालिनि जे फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बाहाय फोरोंथाइ बा सोलोंथाइ लानो थाखाय बेसेन नाङै जे फोरोंथाइ बादा बाहाय बाहागो लाफैदों। आरो बाहाय गोबांथार फरायसाफ्रा जिहेथु जोंनि खौरांखौ हयथ' सोरबा सोरबा मिथिजोबाखै आरो जोंनि फ्राय बेखौनो खावलायनो सानदों, पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय बिथांमोनहा दिनै कचिं बा बेसेन नाङै जे फोरोंथाइ बादा बाहाय बाहागो लाफैनो हायाखै, फैबाय थानाय जे गाबोननिफ्राय बाहाय जोंनि जे फोरोंगिरिफोरनि फोरोंथाइ होनाय, बेनिफ्राय माखासे सोलोंथाइ लानो थाखाय जे बेसेन नाङै जे फोरोंथाइ बादा, बाहाय सोलोंथाइ लाफैनो थाखाय जोङो साफ्रोमखौबो जोङो हांख्रायहरदों बा खावलायहरदों जे गोलोम बोथोरनि जे फरायसालि बन्द' समाव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा जाहाथे ओरैनो गोलैनानै थाया, जे जोंनि फरायनाय हुदाखौ जोङो बारायनांगोन। जे गोलोम बोथोरनि समाव जे जोङो फरायसालि बन्द' होननानै गोबां फरायसायानो माने जोंनि फरायनायनिफ्राय माने जानगाराव थायो। दा दैज्लां बोथोर, बयबो मिथिगौ, माने गोबां फरायसाफ्रा जे बिमा बिफाजों माने नांथाबनानै खामानि मावो। जोङो खामानिखौबो मावनांगोन, नंगौ, जोङो बिमा बिफाजों जों सहाय होनांगोन, खिन्थु जोङो जों फरायनायनिफ्रायबो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि फंबाय बिनानाव, फरायसा फरायसुलि बिथांमोनहा जे सोलोंथाइनिफ्राय जाहाथे जानगार जाया, जोंनि फरायनाय, जोंनि सोलोंथाइ लानाय जे आदब, जोंनो गुन गोनां सोलोंथाइनि जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि, बेखौ बिथांमोनहा जे जाहाथे बुजिनानै माने सोलोंथाइ लानायखौ जे बारायलाङो, जोङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायदों। आरो मोनसे खोथाखौ जोङो रायखांनांगोन जे पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावबो जे सम लायै सम बेबायदि थासारिया जानो नागिरो, माने जोंनि लाइमोनफ्रा माने निसा बाहायनाय, माने गोलोम बोथोर समावबो माने ओरैनो थानाय समाव माने बेबायदि जोङो मा खालामगोन मा मागोन जानानै माने निसा लानाय, बेबायदि जोङो बेखौ जोङो नुयो। दा बेनिखायनो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे माने ओरैनो बेबायदि थायालासे माने निसा जानायनिफ्राय जोङो जानगाराव थायो, जों बेखौनो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायहरदों। दा जिहेथु नोंथांमोननि दख'रा हिसाबै सिगां समनिफ्रायनो बेफोरबायदि बेसेन नाङि फोरोंथाइखौ होबोगासिनो दं, दा दख'रा हिसाबै माबायदि फिथाइखौ मोननो हादों? नंगौ। फरायसाफोरनि सायाव। औ, जोङो सिगां बोसोरनिफ्रायनो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुबुन दख'रा आफादफोरबायदि जों होबोबाय थादों। दा पाटगाव दख'रा एबसु हिसाबै जोङो सम लायै सम मालाबा जोङो कचिं बेबायदि सेन्टारखौ जोङो मोनसे बा मोननै बेबायदि जों खालामनाय जायो। दा बाहाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा माने सिगां समाव ओरैबायदि जायोमोन, जोङो फोरोंथाइ जे समाव जों होजेनो, बे समाव जोंनि फरायसाफ्रा गोबां फैयो, नाथाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा माने जोंनि कचिङाव माने लासै लासै बाङाय जालाङो, बेबादि जोङो बेखौ नुदोंमोन। खिन्थु जोङो नुबाय, माने आथिखाल माने जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा खोब जोङो फरायनायाव एसे बांसिनै जों गोसो होनायखौ जों नुदों। थांनाय बोसोरावबो जोङो जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजांथार फरायसाफ्रा बाहाय सोलोंथाइ लानानै माने जोबजासिम मोजांथारै बाहागो लानानै माने गावसिनि जे फरायनाय बिथिङाव माने आगानसेब्लाबो दावगादों होननानै जों सानो। जाहाथे नोंगौ, दुलाराय बर' फरायसा आफाद बा पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय कचिंखौ जोङो दिनै। जे बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ जोङो लादों। बाहाय नोंगौ जे जाखिनि जों गरम बोथोरनि बा फरायसालि बन्द' समाव जोङो फोरोंथाइ होयो, बे समाव गासिबो सिलेबास बा आयदाफोरखौ जोङो फोरोंजोबनो हाया। जों बेखौबो जोङो रायखांनांगोन। जाखिनि समाव जोङो माखासे आयदाफोरखौ जों फोरोङो, जोंनि माखासे गुन गोनां फोरोंगिरिफ्रा बाहाय बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ फोरोंथाइ होनो सिगांबोदों। जोङो पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरोंगिरि बिथांमोनखौबो जोङो जेलानो जों नांगौ सम अब्लानो बिथांमोनखौ हांख्रायनाय बायदि जों मोननो हायो। दा बिथांमोननिसिम जों दख'रा आफाद जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों।